खालामगोन दा बेनिखायनो बिमा बिफाफोरखौ आं खावलायनो लुबैदों जोहोलाव सिख्लाफोरखौ थाल्ला गावनि फिसाफोरखौ एसे थाल्ला गावनि फिसाफोरखौ न' सिङाव दरजा मारिनानै लाइट सोरां खालामनानै थादोंब्लानो लेखा फरायदों होननानै दासान दरजा फांथेनानै सिरि थादोंब्लानो लेखा फरायदों होननानै दासान एसे खस्थ' खालाम टाउननि मानसिफोरा फिसाफोरजों समान समान थाफायो टाउननि मानसिफोरा फिसाफोरजों समान समान मोनायाव थाफानानै फिसाफोरजों समान समान लेखा फरायनायाव जिरायनानै थाफाबाय थायो गेजेर गेजेर साहा फुदुंनानै होयो जोंनि गामि ओनसोलावबो जों बे हुदाखौ जों मावनांगोन नङाब्ला द्राग गाननानै दे नों फरायबाय था होननानै आं गरदबाय थानोसै होनब्ला जानाय नङा नोंथाङा फिसानि फरायनायाव नोंथाङा एसे खस्थ' लाफा नोंथाङा दिथा खालाम नङाब्ला दहायनि आं बुंनाय फुङाव टेलिफन मबाइल फन बेयो मानसिखौ बुथारगोन मबाइल फन बेयो मानसिखौ फोजोबस्रांलांगोन मबाइल फन बेयो मानसिनि केरियारखौ जास्रांलांजोबगोन नोंथाङा सानगोन लेखा फरायदों नाथाय बेयो मबाइल फनाव गेलेगासिनो दङ नोंथाङा जेब्ला सोंगोन अब्ला गथ'आ नोंखौ रिप्लाइ होनो हागौ आं माखासे मेटेरियेलखौ आं मबाइलाव नेटआव आं नागिरदों अब्लानिया नोंथाङा खुगायाव जेबो आवाज थानाय नङा मानोना गथ'आ ओरैबायदि पाक्किया ओरैबायदि फ्रि प्लानजों नोंखौ बुंगोन आंखौ बुंगोन बिमा बिफाखौ जोंनि बिमा बिफाखौ बुंगोन आं मबाइलावनो लेखा फरायो नोंथांनि खुगायाव मा रिप्लाइ थागोन जेब्ला नोंनि गथ'आ जेब्ला आंनि गथ'आ आं सोंनायाव बुंगोन फिसा नोङो मबाइलखौ दानाय अब्ला आंनि फिसाया जुदि बुंगोन आं नायनांगोन आङो लेखाखौ मबाइलावनो फरायो अब्लानिया आं बिमा बिफा जानानै आं मा बुंगोन बै समाव बुंगोन नामा नोङो आंनि फिसाया मबाइलाव लेखा फरायो बेजोंनो बिराद मोजां जागोन बुंगोन नामा नों बेखौ आं खिन्थु फोथायना आं बेखौ फोथायनो हाया बेनिखायनो बिमा बिफाफोरखौ आं खावलायनो लुबैदों एसे दिथा खालाम एसे खस्थ' खालामबा जोङो दासो जागायजेनदों जोङो गोग्लैसोनानै थानाय ओनसोल जोंनि ओनसोला मोनसे समायाव गोरान होननानै बुंजायोमोन जोंनि ओनसोला मोनसे समायाव आइसोलेटेड होननानै बुंजायोमोन जोंनि ओनसोला मोनसे समायाव गारसोजानाय ओनसोल होननानै बुंजायोमोन जोंनि ओनसोलखौ रावबो नायसनामोन जोंनि ओनसोलखौ रावबो खुगायाव मुं लायामोन नाथाय दिनै जोंनि ओनसोलाबो लासै लासैयै सिनायजानाय ओनसोल जाबाय जोंनि एरियायाबो लासै लासै सिनायजानाय एरिया जाबाय जों जेब्ला CDP फरायजेनदोंमोन जों जेब्ला BBS फरायजेनदोंमोन जोंखौ लेखा खस्थ' मस्थ'यै लेखा एसे एनै फरायनाय मानसिफ्रानो जोंखौ फोरोङोमोन नाथाय दिनैनि दिनाव जोंनि CDP जोंनि CBS फोरोंग्राफ्रा मास्टार डिग्री हल्डार जाबाय बेसेबां दुग्गाथावनि खौरां मास्टार डिग्री हल्डार जाबाय मास्टार डिग्री जोंनाव एभेलेबल जाबाय ग्रेजुएशन जोंनाव एभेलेबल जाबाय हायर सेकेन्डारि थास' दानस'नानै रज'नायफोरबायदि एभेलेबल जाबाय मेट्रिक पास जेराव जिउ जाबाय जानांगोन आवगायनांगोन फरायनांगोन बेयो गासैबो इसोरनि मोनसे बोर जोङो बे बोरखौ जोङो लानांगोन जेब्लासिम जोंनाव इसोरनि बोरा दङ जों बेखौ रंजा खुसि जों नाजावनानै बाहायनो रोंनांगोन जों जुदि आन्दायनानै थायोब्ला इसोरनि बोर थासेयावबो जुदि जों हाखराव जुदि उन्दुनानै थायोब्ला जों गोमागोन जों जुदि सासेया सासेखौ जुदि फोजालायनो रोङाब्ला सासेया सासेनि हाखराव गोलैनानै थानायखौ आखाइ हमनानै जोङो बोखांना होनो रोङाब्ला नाथाय बियो गासोसिनानैसो जुदि जों दोनोब्ला बे थिग जानाय नङा बेयाव अयनाय जागोन जोंनि मेगनावनो गोलैनानै थागोन आंनि न'नि खाथियाव जुदि सोरबा रसा नांनानै थायोब्ला आं बेखौ सहायनो हागोन ना आंनि न' खाथियाव आङो जायै लोङै रंजा बाजायै आङो बेदरै नायै जानायनि उनाव आं जुदि सोङोब्ला बाबु नोंसिनि मा ओंख्रि अब्ला बे बाबुआ जुदि बुङोब्ला आदै जोंना दिनै ओंखाम गैया माबायदि मोनगोन आं खुसि जागोन ना आं हाजिदावगोन बे समाव आंनि खामानिया मा जागोन आं खुसि जागोन रंजागोन ना दुखु जागोन ना आं हाजिदावगोन ना आं बेखौ हेफाजाब खालामगोन जोंखौ ख्रिस्टियाना मा थिनदों गावनि नसुंसेनि मानसिखौ गावखौ बायदि अननो थिनदों गावनि खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अननो थिनदों जों बे खामानिखौ जों मावनांगोन दिनै बिनियाव गैया आंनियाव दङ आं होनांगोन गाबोन आंखौ हेफाजाब होगोन
बे आखला जों थानांगोन बे हेफाजाब होनाय आखला जोंनाव थानांगोन सोरनिबा न'खराव दुखु जादोंब्ला जों थांनानै परामर्श खालामहैनांगोन सोरनिबा न'खराव मेट्रिक फेल जानायनि थाखाय सोरनिबा न'खराव हायार सेकेन्डारि फेल जानायनि थाखाय सोरनिबा न'खराव डिग्री फेल जानायनि थाखाय खावा खालथां जुदि बुलायनाय जादोंब्ला एसेबां फैसा बाहायनायनि उनावबो एसेबां खरसा जानायनि उनावबो नों दिनै रिजाल्टखौ फेल खालामबाय बिफा बिमानि गेजेराव बुलायनाय फिसाज्लानि गेजेराव बुलायनाय जुदि जादोंब्ला बे न'खरखौ गारनानै दोनगोन नामा मण्डली बे